खाथियाव हासुदो नोङो नांला हाय आंनो लासिं बाय लाजिनांगो उदैयानो ओरै लेन्दायदाय मिया जायाखै मिया जायाखै मैयायो सानावबो जादो मैया बयलार फवासेया दं आरो हराव लकेल दाउ जानायाबो हरबाय लकेल दाउ जादोंमोन गुड मर्निं लोगोफोर आंनि दादु सुरगेन भिडिअ फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाफिनबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि नायलांबाय थादो लोगोफोर माने आंखौ गोबाङानो सोंदों मानो भिडिअ लाबाखै नोङो मानो भिडिअखौ गोबाव गोबावदोसो होयो माने आंनि भिडिअ लाबोयैनि उद्देस्यआनो जाहैबाय आङो मानासाव डिउटि लाहैबाय दोङो आङो हमगार्डआव हाबना दोङो माने आगोल आङो 2015आव हमगार्डनि ट्रेनिं लाखानाय दंमोन आरो इनिफ्राय डिउटिया फैबाय थायोमोन इदिनो आं मावफेराखै माने प्रथम दा इबारसो मावबाय आङो मावा ना मावाखैमोन ओमफ्राय इबारबो मावनाय जानाय नङामोन आङो माने इबार जुदि मावामोनबा आंखौ हमगार्डनिफ्राय रिजेक्ट खालामगौमोन आरो डिउटि लायामोनबा आं डिउटि लायैया गोबाव जाबायमोन माने लाखायाखैमोन आं ट्रेनिंनि उननिफ्रायनो डिउटि लाखायाखै खनसेबो बिदि लाथाराबा माने दानना होयो आरो बिसोरो ओंखायनो आं इबार खनसेखौ लाना दोनबाय माने भबिसत उननि थाखाय नांगोन ना मा बिदि साख्रि थाख्रिथ' गैया बिदिनो माबा मोनसे मावनो हायाबा हाजिरा साजिरा मावस्रायसै इफोराव हाबना थाहैनो हागोन आरो हमगार्डनि दरमायाबो दा एसे बारायहोलांबाय दोङो आगोलथ' बहुत खममोन दा बहुत बारायबाय सोलिनो हानायखिनिया जाबाय दा आरो नै एबार बारायबावसिगोन होननाय खोनादो बेनि थाखायनो आङो माने भिडिअफोरखौ लाबोनो हायाखै भिडिअ लाबोनो हायैनि उद्देश्यआनो जाबाय बेनो आरो आं थाहैनाय जायगायाव हाग्रा गेजेर जायो नालाय नेट मोननो नागिरा भिडिअ खालामबाबो आपल'ड होनो हानो नागिरा ओंखायनो आङो न'आव फैबाल'सो भिडिअखौ होनाय जायो आरो दा नै न'आव फैलायबाय आङो दा नै आंनिया थांबाय ओरैनोथ' जोंनिया 6 माहानि उनाव जोङो थाफैफिननांगोन न'आव ओरैनो दा मास मोनथाम थांनोसै नै फेब्रुवारि माया थांबानो मास मोनथाम थांबाय आरो आं थांनाय जासिगोन इनि उनाव मास मोनथाम थाहैबावसिगोन मास मोनथामा जोब्बासो आं न'आव थाफैनो मोनसिगोन आरो होमबासो आं भिडिअखौ बेयाव मोजाङै थाब लाबोनो हासिगोन लोगोफोर गोबाङानो सोंहरदों आरो माने मानो भिडिअखौ लाबोथारा एसेबां गोबाव मानो गोबाव गोबावदो भिडिअ होयो होननानै दा खालामनो सानबाबो खालामनो हाया टाइमबो मिलाया बेनि थाखायनो भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरो लोगोफोर दा न'आव फैनायखाय एसे बानायनाय जाबाय दा आंनि भिडिअ लाबोयैनि उद्देश्यआ बेनोमोन लोगोफोर दा इदिनो गेजेर गेजेर थेवब्लाबो नाजागोन खालामबाय थानो हानायखिनिखौ न'आव फैबा ओमफ्राय बाखि ओरै मास मोनथामा थांबाथ' आं रेगुलार बानायनो नाजासिगोन आरो आंनि भिडिअ लाबोयैनि उद्देश्यआ बेखिनियानो लोगोफोर नोंसोरो थेवबो दिनैनि भिडिअखौ न'नि भिडिअखौ माबोरै जायो न'आव फैनायनि भिडिअखौ ओरैनो जानाय लोंनायनि बिखयबाबो नायलांदो माबोरै जायो लोगोफोर उनाव लोगो मोनसिगोन थाबैनो दाथ' एसे गोबावसो लोगो मोनसिगोन दा लोगो मोनथ'नाय नंला एसेबां उनाव एसे थाबनो खालामनो नाजासिगोन डिउटिफोरा जोबना फैबोला इसोरलाय मा उथिनदों ना मायो हर माबा सानजौनानै 11ता जालायलांबायमोन होनबा मा इसे उन्दुनायल'थारलैलाय ओइजों उन्दुनो मोनाखै मानासाव हाजिरा मावनो थांनाय उन्दुनो मोनाखै जों मा होइलाय 11ता जाबाय अखा थाफ्रिबाय 11ता जाबाय अखा थाफ्रिबाय बेसेबांबा गोबाव दिनैसो माबा मोनदो उथि गोजांदो होननानै थाबाय थाबासै इयाव थांफायदो डिउटिफोर मावनो थांफायदो इयाव थाबाय थाङा अखा थाफ्रिदो खालि उन्दुनायल' उन्दुनोसो फैना थाफैदोलै इबा अले थांफाय अखानो मानसिखौ जायो फैबा थांथारादोलै इयो न'निफ्राय थांबाय नामा इबा थांगोन ना दिनै अखा बोथोराव थांनाय नामा अखा बोथोराव थाङा बेदर मोनजायाखै आमस्रोसो जालायदों होननानै जाहानि हौवाया न'आव जाफायनानै माबाफोरा गिदिर जाबोदो उथिदो हाबा स्र' जाया मा आलाय सिलाय बिसिना मा खाहै उथि थिखांनाय रोङा नामा नोंखो थिखांनो हाया आङो माबायदि मानसिलाय खालि उन्दुनाय थांबाय नों थाबा स्र' जाथारा हाबाफोरानो आं अखा थाफ्रिदो साहाफोर फुदुंनानैसो आङो बेलेगाव थांनो नागिरदों माबा उथिग्रा सारा जालायनो है आमखि उमखादा गैया इयाव हकास नङा हाबासो नखयनो अखा थाफ्रिनायबो गैला लोगोफोर कासकर्मनि जोंखोल बेदरखौ बिराद नुबाय थानाय बेखायनोथ' इयो जोंखौ खें जाबाय थादो जानो थांनो जोंनो बेदर लाबोना माबाखै मा बेदर आलु एवदो बेनिफ्राय दालि संदो आलु बाथोन नोङो जाहैनोसै कर्मआव दैलायसिगोन लोगोफोर इयो माने कर्मनि जोंख्लाब जालायनाय बेदरखौ गोसोखांबा थानो हाथारा इयो अखाया नायाखैसं अखा थाइफ्रिनायखौनो फोजायो मानसिया
उखायनो हायाखै दा फैलेन आरो नै चार्जारा इनो सोना दोनथां बेयाव मा थाइफ्रि हांनायखौनो सेख्लायनो सियाखै बेखौनो खें खें जाहैबाय थायो मानसिया अमाफोरा खाफायबायना खाफायाखै आरो बेनो आंनि फिसाफोरा गोन्दा गोन्दै उदुजोबना दोङो उदु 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 गिनाङा उदु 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 बेफोरदोनो जानांसिगोन 1 लाखसो थिखांनांगोन माथामदो मा मा दाना गैया आंनो फैनायखायसो अमा लायै लायै मोनजादोयो बेलेगा किसु अमा बायनो हायाना अमा सबबो बायनो हायाना अ ओइ जानो थांनोखौ इमान देलायलायनांगोन ना हाबा बायसा कासखोनो सेंग्रा मोजां गैया थांयाव सेंग्रा नुवा बिसि कासाव बायां बोराय बांसासो बिसि नुयो अखा बोथोरनि थांना जाहैलायसिगोन गुदुं गुदुं बेदरदो जोंहा बयलारदोनो जानांबाय मुथुथे अखा हाबाबो थांगोन आरो नै लोगोफोर अखा हाबाय थायो जानायाव बिराद एक्सपार्ट थारमाने लोगोफोर जानायाव बिराद एक्सपार्ट मानसिया खिनि जानानै हायथुथु दाम पेरपेर जालांबाय थादों लोगोफोर नोंगोना नङा देसुं हायथुथु दाम पेरपेर जालांबाय थायाखै इयो थांनो दथाबनो नों आरो जानायफोरखौ आरो खोथाफायनाङा जोंनो जाखागोनबो नों अमा जाग्रा नुखायो थां नोंखो नोंथ' थांदो अमा जाग्रा नुखायो बेसो माथो थांगोन नोंसोरलाय थाबायना बापा जानो एक्सपार्ट दे खिन्थु अखा हादो लोगोफोर बोथोरा थान्दा अखा हाबाय थादो ख्रेब ख्रेब अखा बोथोराव बिदि कर्मफोरनि गुदुं गुदुं बेदरखौ जानो लुगैयो आरो लुगैनाया माने देहाया एसेबां थिग नङा नङाबा आंबो थांनाय जागौमोन जोंहा सुन्दरिया जाना फैनोसै ना ओइ अखा बोथोराव खारथिंबाय थायो थांबायदो दाउसाफोरा गाबसा गुसाव माने बहा थांखो हेसर अखा बोथोराव मा खाथियाव हासुदो नोङो नांला हाय आंनो लासिंसिंबाय लाजिनांगो मा मानसिया गथ'खौ बायदि जोखथिबाय थाथारदो थाब थांदो गाबोन डिउटिफोरा मावनो न'आव दोनबाय थाया आं खायसेनो मान दा आरो गथ'फोरनो खोथाहरगौ थांदो नोंसो थांदो लाजिब्रा खोनाबाला आं लाजिखाया थां जानोखौनो आथुथा जादों मा दाउफोरखौलाय मा खारनो आं बादा होबा लागोन सोर बायनाय साथाखो थांदो मा जानोनो ओंखारबाय थायो दा गाइखेर साहा फुदुंना फैनाय खामाखै थां नै जानो थाखाय मालाय फुरथि अखा बोथोरनि थांदो जायो थां जाना फैगा खान्थामसोनि अखा बोथोर थाखा फैसा गैया जादों बायना जानो आंहा उदुना थालायसै लोगोफोर जाखांबाय बयलारदो अखा बोथोराव मा खालामबाय दोनना होमबा मा जाबोखो उदैयानो ओरै लेन्दायदाय ओरै जाना फैसेनानै खम जादोयो लेन्दायदाय जालायजासे उदैया हो मा जानाय अमा डाबल बा मा दा गुन्दैखौ लायनो थांखागोन ना मागोन दसे थाना थांसै The next day न'आव फैबाबो लोगोफोर आलु मटरजोंनो जाहरलायसिगोन बेदरबो मोनजाया न'आव फैबाबो आलु मटरजों जाया माथो जानांगौ मेजायाखै मैयायो सानावबो जादो मैया बयलार फवासेया आरो हराव लकेल दाउ जानाया बावगारबाय लकेल दाउ जादोंमोन ना मैया माथाया गैला बावगारबाय थायो जानानै मोजां दङ हरनिखौ बावगारमारदों मा मानसिफोरनोबो जानो मोननांगौ थेवबो खानबा थानायाव खालि जागोनलाय
सिगां दैलि जाफ्रामोमोन खानबा थानायाव होमबा खननैल' नाफोराव बायना लांना जाहैथारैजों बायना हर फैसा गैया न' नाफोर बायना हरगोन दे नै लोगोफोर जायाना जाया इ आलु मटर दालि ओंख्रि आलु संगोन मटर दोनो दालि ओंख्रिया थाबा मा जानो साफ्रा गैयाबा जायो दे मानो जाया दे बेबायदि बारा इ जानानै इखो जानानै फेजाव जाव खारलायनोसै बेदर जायालै मटरा सिर्फ जायो जाबायदे आरो सब जाबाय ओइ जानो नङा इयो खामबाय खामबा थोआ जाना थांलायनोसै लोगोफोर निजिनि हाग्रा बंग्रा बस्तियाव जोबना माला जोबना फैनो मोनगोन जादो र' माइरङा लांदो जंगलबारियाव खामानि मावनायाबो माइरंबो लांलायनांगो माइरं गैयाबालाय बोरैथो जायोलै न'निफ्राय लाङाबा इयो 15 दिन थांगोन ना थाङा नांगोन मिथिया जागोन खोमा दे नेक्स्टआव फैबा बेग बेयाव लांथां बोथिसे थाबावोबालाय अ नों गाबोन खारबोलायगोन ना हरगोन बाङाय नांगौ नांला जागोन नेवमा लांबाय थासिगोन माइरं लाङाबा जायालै लोगोफोर न'निफ्राय लाङाबा बायना जाबा माने फैसाफोरा बासि नागिरा बेसि थाया बेखायनो न'निफ्राय लाङो आरो फाल्लासे फाल्लानै ओरै बोथिनैल'सो जायो नालाय ओंखायनो थैयो आरो न'आव फैबा लांफाबाय थाबानो जायो नै लोगोफोर हौवाया दिनै थांसिगोन शिब फुजानि बाहाय साजायलांनो दे क्लाब क्लिप जोंनायफोरखौ थानो मोननायबालाय बाहाय मोजां जागौमोन दा मालाय डिउटि होग्रा नालाय लेंहरबाय होजोबगोन गासिबो गिदिंनानै थानो लुगैदोंमोन गाबोन सानसे खानथाम थाबालाय जागौमोन आरो ना थानो मोननायबालाय थांनो बादोंमोन बे सिरिया एखन लेयाखैबा सिरि सिरि थालायदो एखन लेयाखै बाय साजायना गालांसिगोन माबाखौ माबानाय जासिगोन बेखौ मा खालामना दोनाबा हेबनायखौ ओरै हेबला जोबखागोन हेबो इनिखिबो लाबोगोन खोमा मोजां साजायना गालां टारफोराव दांना लानो हादे आरो लाया दे जाखासेया थांनो ओंखारबाय थांसैनो 12ताबो जाबाय थांलांसै माइरं लालायबाय हाबायाव फैफिनदो हायोबा हाबायाव फैफिनदो हायोबा नङाबा आं गथ' गथाय लांना थांनो हाबायाव खस्थ' मोनो बाबाबो एगजाम दङ खालि थांलायनोसै लोगोफोर टाटा आं खामायग्रा जाखासेया दरमाखौ जाग्रा दरमाखौ इसे जायो लोगोफोर नै दरमा हास्लाबायो बनना लायो बेनिफ्राय आंनो सेरा खर' 500-1000 सोना हरो गाव दरमाखौ हाजाजोबनानै मा सोना लाखो बेगाव नै बेगा आलायगासिनो खालिसो जाबाय एबार दाख्लै फैनायाव फुरथि जादोंमोन गस्ला सिजों गालांहोलांबाय गरम जासिगोन नालाय लोगोफोर नेक्स्टनिफ्राय मोजां भिडिअ बानायगोन थाबनो माने डिउटिया जोबबोला मास मोनथामल'सै मास मोनथाम उनाव थाफैसिगोन नों थाफैनो माथ' आङो इसे एबा थाबाय थानांगोन न'आव थानानै माबा जागोन गाबना दे आरो गाबलायो